बे साबधान जाहाथे हाग्रामाबो जायो जों बेखौ बुंनो लुबैयो जाहाथे गोबां मानसिफ्रा दिनै सुजुग सुबिदानि थाखाय ओरै बारलाय नै माने आगोलाव बिपिएफआव जेबो मोनाखै होननानै इउपिपिएल बारलांबाय बिराद गिदिर खोथा बुंबाय बिपिएफनि एगेन्सै गाज्रि खोथा बुंबाय आरो दा नै बे मानसिया दिनै इउपिपिएल गारनानै इउपिपिएल मोनैखाय बिपिएफआव फैलायबाय दा बिपिएफ जानाय गिदिर खोथा बुंसैलाय दा बेफोरखौ साबधान जानाया मोजां आरो जोंनि जायनाखि बर' हारिखौ जों जेरै रक्षनाबेक्षन होनाय बिटिसिनि गेजेरजों जोंनि राव हारिमु थुनलाइ जौगानाय जाथि दानाय हा हुनि रैखाथि जोंनि सिनायथि रैखाथि बेफोरो जाहाथे जोंहा खुनुदिन थालाङा खुनु खथि जाया गुबुनफ्रा जोंखौ नाख्रेबफैनो जाहाथे हाया बिनि थाखाय हाग्रामा सांग्रां जानांगोन जाम्बा जाम्बि रायजोफोरखौ थगाय थसि सनानि जांख्ला गाखोनो नागिरनानै दिनै जेनबाय नोंनि जेनजेरा फानांगो नों आरामसे नोंखौ रावबो माने बासायनो फैयाखै जों जेनबाय आरामसे जेनबाय नों मा जाखो नोंखौ दिनै जेननायनि उनाव बै समनि दादागिरि एबसुनि दादागिरिया थालिया बयबो मिथिगौ दा नोंहा जेबो गैला दा नोंखौ सैमाबाबो सोङा सैमाबो लामा हगारा बे अबस्थायाव फैबाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जे एनडिएफआ जे एथ' सेक्रिफाइस खालामदोंमोन 35 बोसोर सेक्रिफाइस खालामदोंमोन बे सेक्रिफाइसखौ बिसोर एखे दै खालामाबाखै जेबो गैला फिसा जेबो मिनिं गैया बिसोरनि सेक्रिफाइसआ प्रमद बर'मोन दिफेन बर'मोनसो खालामबाय दा दिनै एनडिएफनि माने खुनु कन्ट्रिबिउसनखौ बिसोर दिनै दोनाखिसै जाथिनि गेजेराव माबा मोनसे बुंनो हानाय एनडिएफआ जेबो गैला दा हामदों साला मोनदों साला थेबगां दुगा सेलथाय माराया जों नुनो मोनदों जे नैबे जालांनाय जे आसाम एसेम्ब्लिनि जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ सासेबो बिजाथि देरहानो हायाखिसै बेनि गुबै जाहोना मा एबा बेनि जे सासेबो देरहायैनि खारना मा दा जोङो इउपिपिएलखौ थांनाय आसाम एसेम्ब्लिनि माने इलेक्सन बेयाव 18 जन केन्डिडेट होनाय जों नुनो मोन्दोंमोन दा खिन्थु रिजाल्टआ बिसोर सासेबो देराखै जिर' जाबाय बिसोर जे जिर' जाबाय जेनजोब्बाय जेरावबो बिनि जाहोनफ्रा आंनि बिजिरनायाव मोननै बाहागोआव माने बिजिरनो हायो मोनसेया जाहैबाय जे रायजो राजानि थैनि सहि लालायनानै बे बड'लेण्ड रायजो नांगौ होननानै बिसोरो मेम'ना हैबाय दिल्लीयाव दा बिसोरो एकर्ड खालामनानै लाबोबाय पिस एकर्ड बेयाव बड'लेण्ड रायजो नाङा होननानै बुंबाय दा बे एक नम्बर बिसिनि दायनिगिरि बिनि उनाव बे बिटिसिनि जानाय गोहो सिक्सदलनि गोहो बेखौ फोजोबस्रांनाय ओमफ्राय बिटिसिखौ फोजोबनाय बे मोनसे बिनि माबाया जेरैहाय उदाहरन हिसाबै जे एक नम्बराव बिटिआरनि 3.2 साबक्लज बेयाव बिटिआरनिफ्राय गामि दानख'नाय बे मोनसे ओमफ्राय बे 3 साबक्लज 3 आरोबाव बिटिआर एकर्डनि बेयाव बिटिआरआव 60टा सिट बारायबा ट्राइबेलफोरनि थाखाय थाखानाय माने ट्राइबेल रिजार्भ सिट 10% बेबायदि होनाय जागोन माने 6टाल' होनाय जागोन होननाय दा बेफोरो जिनिसा जोंनि सिक्सदलनि पावारखौ खोमानाय दा बेबो मोनसे दाय ओमफ्राय लोगोसे 4.4आव बिटिसिखौ सिइअनि गेजेरजों सालायगोन माने सिइअजों सालायोब्ला थारमाने बेयो पन्सायती राजाव फैबाय बेहा मोनसे कम्पानिनि सिइअआसो माने सालायफैसिगोन बेबायदि मोनसे बेबो मोनसे ओमफ्राय मोनसेया जाहैबाय 4.6आव बिटिसिनि गोहोफोरखौ डिसिफोरनो हरनाय बे बिटिआर एकर्डआव दङ ओमफ्राय 7.2आव बे बिटिसिनि जेसेबां ग्रिजिं फिल्ड माने पिजिआर बिजिआर माने ओमफ्राय कास्ट लेन्डफोर ओमफ्राय रिभारेन्ट एरिया ओमफ्राय फरेस्ट लेन्ड बेफोरखौ आसाम गभर्नमेन्टनो हरफिननाय बेबो मोनसे ओमफ्राय मोनसेया जाबाय जायनाखि सुक्तिखारि रन्जन दैमारिजों लोगोसे जायफ्रा हाइनास केसाव जेल जादों हाइनास केस गोनांफोर बिसोरखौ जेलाव थाबफिननाय आरो बिसोरनि प्रति जेबो माबा गैयै गनांगौ गनाङा बिसोरनि केसाव उइद्र' जानांगौ जानाङा जेबो गैयै
दा बेफोर मोनसे खारन ओमफ्राय गुबुन बाहागो नैथि खोलोबनि जायनाखि खारन बियो जाहैबाय बिसोरो गावसोर माने नंखाय सुक्ति खालामनानै लाबोबाय बिटिआर बे बिटिआर सुक्तिखौ माने मोजां होननानै माने इस्टाब्लिस खालामनो थाखाय बिसोर नंखाय खोथा बुंबाय थाबाय बिटिआर बिराद गिथार बिराद गिथार ओमफ्राय आर्टिफिसियेल माखासे बाथ्रा बुंलाबाय बिसोर रायजो राजानो बिराद एसुरेन्स होलाबाय बिसोरो जे न'खर साख्रि होगोन बिटिआर गिदिरथार दा डिसिनि पावारा माने जोंजों फैबाय एसपिनि पावाराबो जोंजों पार्सनेलि फैबाय बिदि होनलाबायना बुंबाय दिफेन बर'मोन उरखाव ब्रह्ममोन ओमफ्राय जों प्रमद बर'मोन दा बेफोर नंखाय बाथ्राखौसो बुंलाबायनाय फोलालाबायना होनाय ओमफ्राय लोगोसे सुइजारलेण्ड बानायगोन होननाय बाथ्रा नङैनि बाथ्रा बुंबाय ओमफ्राय बिदिनो बायदिसिना माने प्रग्राम लानाय जेनेबा बे लेन्ड मेला खालामनाय ओमफ्राय स्पर्ट्सनि बायदिसिना प्रग्राम लानाय बेफोर माने आसल जानाखि जेंना आसल इस्यु बे इस्युखौ डाइभार्ट खालामनो थाखाय बिसोर खालामदों दा रायजो राजाफ्रा बेखौ हमदों आरो 17 बोसोराव हाग्रामा महिलाया जेबो मावाखै होननाय बेबो नंखाय इस्युमोन बेखौ रायजोफ्रा बुजिदों ओमफ्राय लोगोसे सान्थि फैबाय बिटिआराव बिटिआर सुक्तिनाव सान्थि फैबाय आगोलाव हाग्रामानि समाव सान्थि गैयामोन बे बाथ्रा बुंनाय हरिस बे बिटिआर फैनायनि उनाव माने प्रमद बर'मोनहानो माने बे जोंसारमोन जौरबमोनखौ गावथारहोदों आरो नों बे हेमन्त नार्जारि बे गियानपुरनि झारबारिनि बेखौ गावथारनाय जों थाख्लाय दैयाव लांनानै नागेश्वर बसुमतारी गावथारनाय आरो गोबां इभिकसन खालामनाय हाग्रा बंग्राफ्राव बेफोर गोबां दुखु दाहा सादजारला जानाय बेफोरखौ दिनै माने रायजोफ्रा मिथिजोबदों खिन्थु बिसोरो ओरैनो माने गावसिनि दाय दसखौ दोनखोमानो थाखाय बिटिआर सुक्तिया जोबोर गाज्रि बेखौ दोनखोमानो थाखाय बिसोरो आर्टिफिसियेल माखासे बाथ्राखौ बुङै रायजोखौ मिसलाइड खालामदोंमोन खिन्थु बिसोरो मिसलाइड खालामनो हायाखै ओमफ्राय बेबादिनो रन्जन दैमारिखौ गबाय होनलायनानै उरखावग्रा ब्रह्ममोन बादि मानसिया नोङो नंखाय एखेबारे बाथ्रा बुंनाय बर' बिमा दानाय आर'नाइ बेखौ गोदोना बुंजासे गानलायनानै एखेबारे बिराद फुरथि खालामबाय बिटिआर एकर्डनि दा बे समाव माने उरखावग्रा ब्रह्मआ बुंबाय जे रन्जन दैमारियाबो बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों उदां अख्राङाव फैबाय दाथ' रावबोथ' गवाखै उदां अख्राङावथ' फैयाखै रन्जन दैमारिया दा बेखौ रायजोफ्रा नुबाय दा बेफोरबो मोनफा खारन आरोखि नैथि खोलोबनि माने खारना बे सेथि आरो नैथि खोलोबनि माने खारन बेफोरो ओमफ्राय लोगोसे दा दिनै बे माने बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जे एनडिएफआ जे एथ' सेक्रिफाइस खालामदोंमोन 35 बोसोर सेक्रिफाइस खालामदोंमोन बे सेक्रिफाइसखौ बिसोर दै खालामना होबाय जेबो गैला फिसा जेबो मिनिं गैया बिसोरनि सेक्रिफाइसआ बिदिनो खालामना होबाय दिनै एनडिएफआ दिनै जों 35 बोसोर माने आन्दलन खालामनानै जाथियाव माबा मोनसे लाबोदों होननानै उमुक लाबोदों होनना बुंनो हानायफ्रा दिनै जेबो बाथ्रा फंसे गैला बेखौ सोर खालामखो बे उरखावग्रा ब्रह्ममोन माने प्रमद बर'मोन दिफेन बर'मोनसो खालामबाय दा दिनै माने एनडिएफनि माने खुनु कन्ट्रिबिउसनखौ बिसोर दिनै दोनाखिसै जाथिनि गेजेराव माबा मोनसे बुंनो हानाय एनडिएफआ जेबो गैला दा मा होदों बिसोरनो मोनसे पुरस्कार हिसाबै उरखावग्रा ब्रह्मआ मा होदों एनडिएफनि पुरस्कार हिसाबै एनडिएफखौ टेररिस्ट होनना बुंबाय दानिया एनडिएफआनो टेररिस्ट 30 जुलाइ खालि एबसुआ प्रमद बर' उरखावमोन आरो दिफेन बर'मोन 30 जुलाइखौ माने एन्टि टेररिस्ट डे होननानै एनडिएफनि बेरेखासो फालियो बेसेबां अननायफोर दा बेफोर गासिबो खारननि थाखाय बे थांनाय जारि बिटिसि इलेक्सनाव जे एसेम्बलि इलेक्सनाव जेनदों इउपिपिएलआ खारना बेनो आरोखि बेफोरनो सार जोङो नुनो मोनदों जे थांनाय जे बिटिसि बिसायख'थि बे बिसायख'थियावबो इउपिपिएल दोलो हिसाबै बिराद गाज्रियावहाय जेननो गोनां जादों आरो नै दाख्लैसो जानानै थांनाय जे आसाम एसेम्बलि बे बिसायख'थियावबो बिथांमोनहा गाज्रि भाबै जेनदों दा इउपिपिएल दोलो हिसाबै फिउचारावहाय बिथांमोननि थासारिया मा जाहैगोन बिराद मोजां कुइसन बेथ' नंगौ थांनाय बिटिसि इलेक्सनाव बिसोर जेनबाय सरकार दादोंमोन बिसोरनो बिटिसि खुंदोंमोन बिसोरनो दा खिन्थु बिसोरो जेननानै एखे सातटाव फैबाय दा हाग्रामाया मालाय 28टा सिट देरहानानै बिटिसिखौ खुंबाय ओमफ्राय दा नै आरोबाव थांनाय जायनाखि एसेम्बलि इलेक्सन बेयावबो माने 18टा सिटनि गेजेराव माथ्र माने जिर'आव फैबाय बिसोरो सासेबो देरहासै अथ'सो हाग्रामा महिलारिया मालाय 11टा सिटनि गेजेराव 10टा देरहाबाय 10टा सिट दा बेखौनो माने फोरमान खालामनाय जाबाय बिपिएफआ
जे बिसोरो बिराद गोख्रों स्ट्रं बेखौ फोरमान होनाय जाबाय दा बेफोरखौ नायोब्ला नुयो बिसोरनि जिहेथु माबाया खमायबोगासिनो दं बिसोरो बिटिसि सरकार थानाय समाव इउपिपिएलआ थांनाय इसे माने बिटिसि इलेक्सनाव देरहानांगौमोन बिसोरो पावाराव फैफिननांगौ बिसोर हायाखिसै आरो बिसोर नै थांनाय इलेक्सनाव आरोबाव एमएलए इलेक्सनाव बिसोर जिर' जाबाय थारमाने बे फैगासिनो दं बिसोर जोबनाय लामायाव फैसिगोन थानाय गैया आरो बिसोरनि जानाखि माबा जन्ममोन इउपिपिएलनि जन्म बे जन्मआनोथ' प्रक्सि जन्म बुंनो थांब्ला प्रक्सि लिडारफोरनि प्रक्सि जन्म बिसोरो माने प्रक्सि आन्दलन खालामदों बिसोरो उरखाव उग्रा ब्रह्मखौसो बिसोर फार्स्ट बिटिसिआव 2005आव माने सिफ खालामनो थाखाय बिसोरो हाग्रामायाव होखारनो नाजादोंमोन दावराव दावसि खालामदोंमोन बे प्रक्सि बिसोरनि माबामोन आरोखि नाजानायमोन ओमफ्राय बिसोर माने बड'लेण्डनि मोनसे भुवा मोनसे प्रक्सि मुभमेन्ट खालामबाय बेबो बिसोरनि प्रक्सि मुभमेन्ट आरोखि दा बे प्रक्सि मुभमेन्ट खालामनाय प्रक्सि लिडारफोर बेखौ दिनै रायजोफ्रा बुजिबाय दा गथिखे बिस्रा दा इसु गैला जेबो बिसोरो दिनै मा होननानै बिसोर रायजो राजाजों फैनो थाखाय जेबो इसु गैला बिस्रा दा 125 एमेन्डमेन्ट बिलनि बाथ्रा बुंलायदों बे फैब्लानो माबाया दा बायगोन बिटिसि सरकारा बायगोन बे जाम्बा मानसिफोरनि बे राहा गैयियाव गोजावलाबायनानै बे खुद्लिफाराव माने बुथुमलाबायनानै दैयाव गबोब्ला राहा नागिरनाय बिसो जादों आरोखि बे मिसाथार बे 125 एमेन्डमेन्ट बिलआ बे मा जिनिस बेखौ रावबो बिसोर बुजियाखै ओरैनो बुंलाबायनाय रायजो राजा थगायनो थाखाय बुंनाय दा गथिखे जोङो बेखौ नुहुरो बिस्रा जिथु इसुआ गैला बिस्रा जेबो एजेन्डा गैला आरो बिसोरो प्रक्सि आन्दलन खालामनो फैनाय प्रक्सि नेताफोरसो गासिबो सेस दा गथिखे भबिष्यतआव इउपिपिएल दोलोआ थानायनि खुनु आसा गैया आरो बिसोर माबा मोनसे खामानि मावब्लाबो इउपिपिएल दोलनि जे प्रमद बर'मोन दिपेन बर'मोन उरखाव ब्रह्ममोन बिसोरो जुदि माबा मोनसे लिडारशिप लाब्लाबो बिसोरनाव कुइसन खालामबाय थागोन सबसमायनो जे बड'लेण्ड रायजोखौसो मानो गारा मानो रायजो नाङा होननानै सहि खालामबोआ बे प्रश्नआवसो फैबाय थागोन बिटिसिखौ नोंसोर मानो सिफायनो नागिरा बे प्रश्नआव फैबाय थागोन रनन दैमारिखौ नोंसोर मानो गनांगौ होननानै जेबो बुङाखै बे प्रश्नआव फैबाय थागोन दा गथिखे बिसोर लिडारशिप होनायनि बिसोर गुनानै थाखाला बिसोरो जोब्बाय बिस्रा नेतृत्व होनो हाला आरो बेखायनो इउपिपिएलआ भबिष्यतआव माने दावगानो हाला बिसोर जोब्बाय आरो बेयावनो जोबसिगोन आरो बिसोर सार बेखौ नुयो सार जोङो ससियेल मिडियाआव गोबां नुनो मोन्दोंमोन जे रायजो राजाफ्रा दिपेन बर'खौहाय बिसायख'थिनि बे आसाम एसेम्बलि बिसायख'थियावहाय होनांगौ होननानै दाबि खालामनायजों लोगोसे बिथांमोनहा मोनदोंमोनबो दा दिपेन बर' जेननायनि जाहोना मा बेनि सायाव मा सानो सारा बिराद मोजां कुइसन मोजां बाथ्राखौनो बुंदों आं दा दिपेन बर'नि थाखाय दोंसे ससे मेथाइ आङो बेनो एसे रोजाबहोनो सानदों आरोखि बेनो जाहैबाय हामदों साला मोनदों साला थेबगां दुगा सेलथाय माराया हामदों साला मोनदों साला थेबगां दुगा सेलथाय माराया जाम्बा जाम्बि रायजोफोरखौ थगाय थसि सनानि जांख्ला गाखोनो नागिरनानै जाम गोलैबाय थेबगां दुगाया हथ'सिरा सेलथाय माराया बेट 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 होननांसिगौ आरोखौ हामदों साला मोनदों साला थेबगां दुगा सेलथाय माराया हामदों साला हामदों दा बे दिपेन बर'खौ बिदि बुङाबा माथो बुंगोन दालाय ओरैबायदि सेलथाय मारा दुगा मारामोन बे दा बे जेननायाव बर' फिसाफ्रा बयबो रंजादों खुसि मोन्दों बयबो बेखौ खुसि मोनदों आरोखि दा बिनि माखासे फल'वारफोर दङ बिसोरल' दिनैथ' बुंनो हागौ दिपेन बर'नि जानानै कयजन मानसि बे जाय मानसिया जातियताबाद दङ जायखिया जाति सेन्टिमेन्ट दं बिसोर खुनु दिन दिपेन बर' जेननायाव रावबो दुखु मोननाय नङा मोजांसिन मोनगोन आरोखि दा नै बेनो जाबाय आं सोंनो लुबैदों आरोखि बे माने सेलथाय मारा मानि थाखाय जेब्ला रनजित देखा जेब्ला उपेन ब्रह्मखौ बड'फा उपेन ब्रह्मखौ बिराद गाज्रि जादोंमोन बे आतंकबादि उग्रबादि बमा बेरफ्रुनानै मानसि बुथारनाय मानसि बेखौ बोरै आसाम गभर्नमेन्टआ बिनि नामखौ बोरै माने हलिडे डिक्लेयार होदों होननानै बुंलायदोंमोन आरोखि बे दा बे समाव जों बयबो दावराव खालामदों बिनि फुथ्ला सावदों खिन्थु दिपेन बर'आ जेबो फंसे खोथा बुङाखै एबसुआ जेबो खोथा बुङाखै बे मा खालामदों सेलथाय मारा सुब्लानो माव थांदों बे माने नाथुलाव थांदों आरोखि अरुणाचलनि नाथुलाव थांबाय नाथुलाव थांनानै मा खालामदों बे आर्मि ड्रेस गानलायबाय दाना आर्मि गस्ला आर्मि लंपेन्ट आर्मि जुथा गल गोसोम गानलायनानै बेयाव माने माबा सुनि देवलनि सिनेमा शुटिं खालामबाय बेयाव बुंहैबाय दानिया एखेबारे ओरैबायदि दुगा माने गावनिफ्रायनो 1,500 जन माने भलन्टियारफ्रा बे माबायाव काश्मीराव जम्मु काश्मीराव आर्मिफ्रा जेराव पाकिस्ताननि एक्सट्रिमिस्टनि बेरेखायै जुद्ध नांदों
अपारेशन सिन्दुर खालामदों बे अपारेशन सिन्दुराव बाहागो लाहैगोन होननानै डिफेन्स बर्डआ बुंदों आरोखि बेबायदि लासिं सिं बियो नोंहा मा ट्रेनिं दं नोंहा नोंनि सेंग्राफ्रा बबेबा ट्रेनिं दं नामा सिलाय दांनायनि बेबायदि नोङो मालायनिथ' गिलु-बालु एक्सट्रिमिजों जुद्ध नांनाय बे अपारेशन सिन्दुराव नों 150 जन मानसि फाथायनानै नोङो जुद्ध नांफानो एथ' ओरैबायदि लासिं सिं बे एबसुनि मान सन्मानखौ सेस खालामदों आरोखि बिदि बुंनानै डिसक्रेडिट बे एबसुनि थाखाय सासे एबसुनि प्रेसिडेन्टआ बिदि आर्मि ड्रेस गानलायनानै नों नाथुराव थांनानै बिदि बुंलाय हानाय ओमफ्राय खमथामोन नों बिदि बुंनो नों बिदि हायो नामा बयबो मिनिदों बेखौ लासिं सिं बेखायनो आं बे मेथाइआव बुंनाया खाना बेनो सेल टाइमारा आरोखि सेल टाइमारा होननाया बेनो आरो बे सेल टाइमारा ओरैबायदिबाव सेल टाइमारा बेहा जेन जेट दंलायनो माबा जेन जेट गावखौलायनो एखेबारे इलेक्सनाव देरहानो थाखाय जेनजेटआ रेडि जाखाजोब्बाय गासिबो जेनजेटफ्रा गिलुबालु बाब मा जेनजेट बियो जेनजेटआथ' नोंनि जेनजेटआथ' बे बिटिसिनि जायनाखि एसेम्बलि हाउस बेखौ बुख्रुबदों जेनजेटआनो जाय एसेम्बलिखौ जाय सेक्रेटारिखौ बर'फ्रा माने हाजार हाजार मानसि थैनायनि उनाव मोनदों बे सेक्रेटारिखौ जेनजेटफ्रा बुफायदों जेनजेटफ्रा माने सिन्न बिन्न खालामदों आरो दिनै बे जेनजेटफ्रानो नालाय माबायाव दंलायो दाना डिफेन्स बर्डनाव ओरैबायदि सेल टाइमारा बे दुगा ओमफ्राय आंखौ लिंलायलायबाय एखेबारे दाराव लेखन नार्जारि फै आंखौ फैजेनदो आं नोङो माने न' भारा होनानै दोनगोन हटेल भारा होनानै दोनगोन नै फारसेथिं बुंबाय मा गावहा जेनजेट दं माने आंखौ थांनो गिनानै सिगिखाबाय जेनजेट दङ होननानै आरोखि ओरैबायदि सेल टाइमारा मानसि बे आरो बे बुंबावबाय मा गाव माने जेनबालायनो जाथिया जेननाय जागोन जाहैबाय गाव इलेक्सन जेनब्लानो जाथिया जेनगोन मा सेल टाइमारा मानसि बे बिराद सेल टाइमारा मानसि दुथां मानसि बे थेबगां दुगा होननाय खार'ना बेनो आरोखि नों जेनबा जाथिया जेनो नामा दाथ' बिराद मोजां जादों बेनि थाखाय जोंनि जाथिया उनाव अनेक माने फासयदों नांगौ बुंनाय नांगौ समाव बे खोथा बुङाखै बे जेब्ला जनकमोन गावथारो फंसे खोथा बुङाखै बे जेब्ला माने हेमन्त नार्जारि गावथारदों फंसे खोथा बुङाखै बे जनक जोंसार गावथारबाथ' बिसोरखौ दुथां मानसि बिसोरो मोनसे सार्टिफिकेट दं गावथारनायखौ ओमफ्राय हेमन्त नार्जारिखौ जेब्ला गावथारो बेखौ मा बुंदों बियो बे समाव माने हेमन्त नार्जारि गावथारनायलायनो फरेस्ट डिपार्टमेन्ट जानाय एनजिअफोर बियो खाम्फा बरगयारिया एपइन्टमेन्ट होलांनाय मानसिफोरसो गावथारदों होननानै बुंबाय नायनायसाय बेसेबां जघन्य बे ओरैबायदि माने दुथां मानसि बे गाज्रि मानसि बे दा बेबायदि दा आं मोनसे आरोबाव बुंबावनो लुबैदों सोंबावनो लुबैदों डिफेन्स बर' बे सानसुमा खुंगुर बसुमतारी डक्टर माने दिननाथ बसुमतारी डक्टर मंगलसिं हाज'वारि डक्टर अनजुलि दैमारि ओमफ्राय जवाहरलाल बसुमतारी ओमफ्राय खाम्फा बरगयारि चन्दन ब्रह्म बिसोर माबा दाय जादोंमोन ना बिसोरनि फुथुला सावनो मानो फुथुला सावा दिनैनिफ्राय नों माने बुंनायसाय मानो फुथुला सावा बे बिटिसिनि गोहोखौ जोबजां गिनानै बिसोरो गामि दानखौ नाङा होनना बुंदों आधा दिननाथ मोनहा डक्टर मंगलसिं मोनहा सानसुमा खुंगुर बसुमतारिया गामि दानखौ मोना बिटिसिनिफ्राय बिटिसि 6 जनखौ भाल लाखिनांगौ होननानै बुंदों बिटिसिखौ सिइअजों खुंनाङा होननानै बुंदों दा बेफोर मोजां खोथाखौ बुंदों बिटिसि 6 जनखौ माने बासायनानै लाखिनो थाखाय दा बेफोरखौ बुंनायनि थाखायनो दिनै डिफेन्स बर'आ फुथुला सावदों बे माने गेदेमाफोरनि फुथुला सावदों दा बेसेबां जोलैनि हांगार बियो डिफेन्स बर'आ दिनै डिफेन्स बर'आ लाजिदा लाजिया बेफोरखौ बुंला डिफेन्स बर'नो लाजिनाय मोना मोना दिनै मा सानो नोङो बेफोरनि फुथुला सावखांनानै दिनै नों मा सानो नोंनि गोसोआव एसेबो दिनै उनदा खालामनाय नोंनाव गैयाना नों फस्थायाना जेनेबा नोंथाङा एखेबारे बै समाव माने फरायसा आफादखौ ओरैबायदि माने माबाजों बाहायबोदोंनो माने इउपिपिएलनिसो मोनसे दालाय आफाद जेनेबा राजनिथि हान्जानि दालाय आफाद बियो बेबायदि बाहायबोदों गावखौ बिराद राजकुमार बादि बाहायदों बे गगाव खमलायनाय बे सिनेमानि राजकुमार बेबायदि गावखौ माने देखायबोदों बे गावखौ रावबो जेबो बुङा सोरबा बुंब्लानो बुजायो सोरबा बुंब्लानो सिगिजायो सोरबा माबा मोनसे बुंब्लानो मोजां खोथासो बुंदों बिटिसि एकर्डनि बिटिआर एकर्डनि सोमोन्दै बेखौनो बुनो नागिरनाय सिगिनाय सोरबा इउटिउबारखौ बुनाय बेथ' जादोंना सोरबा न' अन्थाइ फैनाय जादोंना सोर खालामा बे डिफेन्स बर' बे गावखौ बिराद राजकुमार बे समाव सानना लादों बे दिनै जोंखौबो नै दावराव दैखां नार्जारि बड'लेण्ड इउनाइटेड सुरक्षा मन्थ्रिनि दावराव दैखां नार्जारिखौ ओमफ्राय जोंनि बड'लेण्ड इउनाइटेड सुरक्षा मन्थ्रिनि सेक्रेटारि जयन्त बर' ओमफ्राय रावखुंगुर बसुमतारी ओमफ्राय आदा जनरलाल बसुमतारी बिसोरखौबो बे एबसुनि मानसिया डिफेन्स बर'नि थोननायाव डिफेन्स बर'आनो केस होदों जोंखौ दा जोंखौ केस होग्राफ्रा जाबाय दिलीप बसुमतारी बे काजलगाव एबसु अफिसनि राजु नार्जारि काजलगाव एबसु अफिसनि ओमफ्राय क'क्राझार पुलिस स्टेसनाव केस होदों जोंखौ धनन्जय नार्जारि सेक्रेटारि क'क्राझार डिस्ट्रिक्ट एबसु ओमफ्राय निरन्जन बरगयारि डेपुटि सेक्रेटारि क'क्राझार डिस्ट्रिक्ट एबसु
एथ' दादागिरि नुबाय बिसोरो जों मा मावदोंमोन जोंथ' जाथिनिसो खामानि मावगासिनो दं गोरिब गुन्द्रासो खामानि मावगासिनो दं बेनि थाखाय जों केस होबाय नुवाखै बेसेबां अननाय बेसेबां गाज्रि मावदों दादागिरि बे बुजियाखै भबिसतआ मा जिनिस दा बिसोरनि माने खायदा कौशलावनो आं माने 91 दिन जेल जानांदों बे दिफेन बर'मोननि माने प्रमद बर' उरखाव उग्रामोननि खायदा कौशलावनो आं माने 91 दिन जेल जानांदों दा दिनै दिफेन बर'नि दादागिरि दिनै मा जाखो दिनै जेनबाय नोंनि जेनजेरा बहा थांखो नों आरामसे नोंखौ रावबो माने बासायनो फैयाखै जों जेनबाय आरामसे जेनबाय नों मा जाखो नोंखौ दिनै जेननायनि उनाव बै समनि दादागिरि एबसुनि दादागिरिया थालिया बयबो मिथिगौ दा नोंहा जेबो गैला दा नोंखौ सैमाबाबो सोङा सैमाबो लामा हगारा बे अबस्थायाव फैबाय दिफेना आरो मा जाहैबावगोनथाय उनाव बे बुजियाखै बे भबिसतआ मा जिनिस बे बुजियाखै भबिसतआ बिराद साननो गोनां भबिसतखौ साननांगौ सक्रेटिसआ जेब्लानाखि जेलाव सोरनिबा दोनजायो बेखौ बुंदोंमोन बेखौ माखासे जेल बेंग्राफ्रा जेब्लानाखि एथेन्सनि माने कर्टआ बेखौ माने लाइफ सेन्टेन्स डेथ सेन्टेन्स होयो हेमलक बिसि दौनो नागिरो अब्ला बेखौ बेंग्राफ्रा खारफानो थिनदोंमोन ओरै नों खारखोमादो ओरै होनदोंमोन बे बुंदों आइ एफ्रेड द फिउचार होनना बुंदों आं भबिसतखौ गियो आं मानो गारना खारनो फालाय आं सैथोखौ इस्टाब्लिस खालामलांगोन दिनै माने सक्रेटिसआ दिनै सारा पृथिबियाव सासे बिराद गिदिर फिलसफार होननानै दिनै बयबो गनायो बयबो मानियो बे दिफेन बर'मोनहा भबिसतआ मा जिनिस बुजियाखै बै समाव गाव एबसुखौ लानानै बिराद दादागिरि बेबायदि दादागिरिखौ आं खालामलांबाय थागोन राजकुमार बायदि आं माने थांबाय थानो हागोन बे सानदोंमोन दिनै मा फैखो मानो जाखो नोंनि दादागिरिया दा जेबो गैया जेबो सोलिया दा नोंखौ दिनै जिग' बयबो दिनै बुंबाय थागोन नोङो दिफेन बर' जाति फानग्रा नोङो जातिनि बेरेखा खामानि मावग्रा नोंनि बे जानाय जातीयताबादनि बाथ्रा जेबो मिनिं गैया नों ओरैनो माने बिसा खोथा बुंना रायजोखौ बोरै थगाय हायो बेनि थाखाय बुंबाय थादों नोंहा दिनै नोंनि जायनाखि बुंनाय बे नोंहा जेबो मुल्य गैया नोंनि भबिसतआ खोमसि नोंनि फिसाफ्राबो नोंनि बिसिफ्राबो दिनै हयथ' आपसेट खालामगोन नों मानो बिदि मावखो दुखु दाहा खालामगोन नोंनि जारिमिनखौ जेब्ला फरायो फिसाफ्रा नोंखौ दुखु मोनगोन लाजिगोन अब्ला दा नोंबो लाजिगोन जेराव ओंखारलांगोन नों दिनै लाजिसिं नों लाजिनाय मोनसिगोन दा नोंनि दाय दसखौ रायजोफ्रा एसे मख'गासिनो थासिगोन मिथिसिगोन नों मानो जेनखो दिनै बे जिनिसा रायजो गेजेराव फैबाय थासिगोन सार दानि नैबे बिटिसिनि जे गोदानै जे सिफ जानाय हाग्रामा सार बे हाग्रामा सारखौहाय सारा मोजां खुंगिरि होननानै सानो नामा बा इयुनाव मोजां खुंगिरि हिसाबै खुंलांगोन होननानै सारा सानो नामा दा जोंथ' हाग्रामाखौ बयबो आसा खालामदों मोजां खुंलांथों आरो बे मोजां खुंलांथों होननानै रायजो राजाफोरखौ माने भट होदों एफा बुरजा 28टा माने एमसिएलए देरहानानै दिनै पावाराव लाबोफिनदों दा लुबैदों बयबो गोजोन खौसेथि लानानै खामानि मावलांथों बर'नि राव हारिमु थुनलाइ जौगानाय शिक्षा दिखाव जौगानाय गेलेनाय बायदिफ्राव माने मोजाङै गोसो होनानै मावलांथों बेखौ बयबो रायजोफ्रा लुबैदों दा बिनि दिनाव हयथ' गोबां दिनै आसा खालामदों गोबाङानो दा लुबैनाया बारा जादों जों नुदों बे साबधान जाहाथे हाग्रामाबो जायो जों बेखौ बुंनो लुबैयो जाहाथे गोबां मानसिफ्रा दिनै सुजुग सुबिदानि थाखाय ओरै बारलाय नै माने आगोलाव बिपिएफआव जेबो मोनाखै होननानै इउपिपिएल बारलांबाय बिराद गिदिर खोथा बुंबाय बिपिएफनि एगेन्सै गाज्रि खोथा बुंबाय आरो दा नै बे मानसिया दिनै इउपिपिएल गारनानै इउपिपिएलआव मोनैखाय बिपिएफआव फैलायबाय दा बिपिएफनि जानाय गिदिर खोथा बुंसैलाय दा बेफोरखौ साबधान जानाया मोजां दा जोङो जाहाथे बेफोरनि गेजेरजों जों जाहाथे गोरिब गुन्द्रानि जाहाथे मोननांगौ जायनाखि अधिकार मोनथाय बे जाहाथे माने डिप्राइभ जाया आरो जोंनि जायनाखि बर' हारिखौ जों जेरै रक्षनाबेक्षन होनाय बिटिसिनि गेजेरजों जोंनि राव हारिमु थुनलाइ जौगानाय जाथि दानाय हा हुनि रैखाथि दिनै सिनायथि रैखाथि बेफोरो जाहाथे जोंहा खुनु दिन थालाङा खुनु खथि जाया गुबुनफ्रा जोंखौ नाख्रेबफैनो जाहाथे हाया बेनि थाखाय हाग्रामा सांग्रां जानांगोन जों बेखौ लुबैयो आरो जों बेखौ खावलायनो लुबैयो हाग्रामाखौ आरोबाव दिनै बे जेसेबां डेभेलपमेन्टेल खामानि जाया मानो बे गामि सिंनिफ्राय जाहाथे लाबोनानै माने लामा बानायनाय जिखि खामानि जाया मानो बेफोराव जाहाथे गामिनि जाम्बा जाम्बिफोरनि फिसाफोरखौनो जायगानि सेंग्राफोरखौनो लानानै जाहाथे खामानि मावो बिसोरबो जाहाथे जौगाथों बिसोरबो गरफा गरनै फैसा मोनथों सोरबा कन्ट्रेक्टर थाङोब्ला बेफोराव जाहाथे माने कन्ट्रेक्टराव जाहाथे खामानि मावनानै जाहाथे बे माने फैसा थाखा जाहाथे बे आरजिया जाहाथे बे जायगानि मानसिखौ लानानै जाहाथे कन्ट्रेक्टरफोर मावो बिसोर स्कप होयो डेभेलपमेन्टआ जाहाथे गामि सिंनिफ्राय फैयो आं बेखौनो हाग्रामा मोदारखौ माने खावलायो आरो आसा खालामो बिथाङा मोजां गोसो होनानै मावलांथों बिथाङा जाथिनि मावलांथों
जिहेतु बिथाङा गोबां संग्रामजों फैनाय गोबां खस्थ'जों फैनाय आरो बिथांनि गेजेरजोंनो बिथांमोननि नाजानायनि गेजेरजोंनो बिटिसि सिक्स सिडिउलखौ मोननो हादों आरो बिटिसि सिक्स सिडिउलखौ मोजाङै लाखिलांदों मोजाङै मावलांदों जों बेखौनो जों आसा खालामो।